दिनै सा दिखियाजुलि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बोसोरसालिया जथुम्मायाव हांख्रायनाय बायदियै जों नुजाफैनो हादों आरो बिथांमोनखौ जों लिंहरनायनि थाखाय साबायखर बावो। दा दिनै बेयाव जोंहा दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय माखासे मिथिहोनांगौ खौरां थायो, बेखौ लानानै जोङो दिनै फोरमायदों। गिबियावनो जोङो बिटिआर गोरोबथाखौ लानानै जाय बिटिआर गोरोबथानि गेजेरजों सनितपुर बिश्वनाथ सिमलुगुरि दिनै बे गोरोबथानि दहायजोंनो जों मोनसे ओनसोलखौ बिटिआर हालामखौ फेदेरनायनि थाखाय फोलावनायनि थाखाय बे मोनसे ओनसोल आरो बे खामानिखौ लानानै दिनै आसाम सरकार आरो जोंनि कमिसननि दारै जे खामानिया सोलिदों बेयो थाबैनो जाफुंसार जागोन आरो बिनि सायाव दुलाराय बर' फरायसा आफादा जाफुंसारथारगोन होननानै जोङो दिनै फोरमायो। मानोना बे गोरोबथानि गुबै थांखियानो जाबाय बे ओनसोल फेहेरनाय आरो बेखौ लानानैनो बे प्रभिजनआ दङ क्ल'ज 3आव आरो बे खामानिया दिनै सोलिदों आरो थाबैनो बे जोबनाय महराव फैसिगोन। बिनि अनगायैबो गुबुन गुबुन जेंना दङ। 6.3नि दारै जोंनि बिटिआरजों लोगोसे आथिखालनि नैबे ओनसोलाव थानाय जे भेन्सार स्कुलफोरनि प्रभिन्सियेलाइज खालामनाय बेबो आथिखालाव जाजोबाखै। दा बेखौ लानानै जोङो दिनै सावरायनाय आरो बे नियम नितिखौ लानानै आसाम गभर्नमेन्टआ बिनि सायाव सालिजारि खालामदों। बेखौबो जोङो नागारनाय नङा, बेयो जाफुंथारनांगोन। मानोना गोदान सोलोंथाइ खान्थिजों दिनै जोंनियाव फसंथानफ्रा मोजां जानांसिगौ आरो बेखौ लानानै जों नाजादों। गुबुन गुबुन राहा जेरैहाय बावहाय गोबाव समनिफ्राय बायदि माखासे जेंनाफोर दङमोन। बिनि गेजेराव जोंनि बिटिआर रेकर्डनि सिगां मोननांगौ माखासे जोंहा मोन्थाय दङ, जेरै हा हुनि बेफोरखौ माखासे खामानि मावगासिनो दं, बेखौ जों बरायो। नाथाय जोंनि बावहाय गुबैयै रायजो जानाय आफा बिदा फंबायनि थाखाय जोंहा दिनै मोनसे खुंथाय गोहो लाबोनानै बिटिआर हालामाव सरजाबनानै मोनसे गोग्गो खुंथायजों लोगोसे बेवहाय जौगानाय लाबोनांगौनि थाखाय बिटिआर गोरोबथाया मोनसे बिराद गिदिर बिबान थाबाय। दा बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै जोङो बे ओनसोलाव जोंनि सोलोंथाइ समाज बिथिं जौगाथायनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा दख'रानिफ्राय आरो रायजोनि मददजों रायजोनि हास्थायनाय बायदि गोबां खामानि मावनो हागोन होननानै जों मिजिंथियो आरो बेखायनो जोङो नैबे समाव बेखिनि बाथ्राखौ रायजो आइ आफा बिदा फंबायनि सिगाङाव जों खावलायगोन जे जोंनि गासै दुलाराय बर' फरायसा आफादनि जे खामानिफोर दङ बियो मोजाङै मावजागासिनो दं आरो जोङो बिसेसके गासै समाजनि जेंनाखौ जों जेबो एरायनो सेस्था खालामाखै। मानोना समाजनि जेंना थानायसिमावनो दिनै जों समाधाननि लामा बर'नो थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादनि जोनोम। जाफुंनायखौ मोननो हायाखै, जायनि जाहोनाव गोबां मानसिफोरा बाथ्रा बिदान्थि जागासिनो दं, बिनि सायाव नोंथाङा मा बुंगोन? दा दिनै बिटिआर गोरोबथा जानाया फैगोन बोसोराव 3 बोसोरनि जायगा मोनगोन बा बोसोर जागोन। दा बिनि सिगां जोङो मिथिगौ 2020आव बोसोरसे गोबां खामानि जायासै, 2021नि खावसे बोसोराबो जायाखै। अदेबानि गोबां अफिसियेल खामानिया सोलिनायनि गेजेरावबो माखासे बिटिआर गोरोबथानि दफाफ्राल' मावफुंजादों। नाथाय दिनैनि गिदिरथार दफा मावफुंनांगौआनो जाबाय ओनसोल फेहेरनाय। दा बेखौ लानानै राजनिति थिरांथानि थाखाय मोनसे समायसीमा जोङो दिनैहाय आसाम सरकारनि सायाव नारसिनदों। मानोना बे जाथारनांगौ आरो बेखौ जायाबा जोंनि एकर्ड गोरोबथानि थाखाय दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो नारा नाथा जेरैखि जाया जों नाजालांगोन। दा बेखायनो जिखिनि सम लादों बिनि आरोबाव सम लानांला, बेखौबो जों आसाम सरकारखौ बुंदों, भारत सरकारखौ बुंदों। मानोना बिटिआर गोरोबथानि थाखाय जथेस्थ' सम मोनबाय। जोङो दिनै ओनसोल फेहेरनांगौनि थाखाय जि फारिलाइ लानाय, जि हिसाब लानाय बे जथेस्थ' दिनै गासिबो थिग जाखाजोब्बाय आरो ओंखायनो बेखौ लानानै थाबैनो बिनि फिथाइखौ जों मोनगोन होननानै आसा खालामो। दासिमाव बेसेबांसो जौखोन्दो आवगायखो होनना नोंथाङा सानो? जोङो बे खामानिखौ जौखोन्दो हिसाबै बुंनो हाया। खामानिया जोब्बाय, कमिसननि खामानि आरो ओनसोलनि गामि थिसननाय लासननायनि हिसाबनि खामानिया बे गासिबो जानानै दंजोबो। दा ओंखायनो बेयाव जोङो बावहाय 100% जानायनि सिगां सरकारा फोसावब्लासो एबा जोङो दिनै गनायथि मोनजोबासो बे 100% जायो। दा ओंखायनो जोंनि बुथुमनाय, जोंनि लाथुमनाय सोलिनाय खामानिया बियो जोंनि रेकर्ड बादियै बे जोबनानै दं आरो बेखौ थाबैनो मोनसे गनायथि महर मोननाय जागोन।